गाबोन 18 मे थामहिनबा 60 गोथार बर' बिजों सान। गोबां जोहोलाव जोहोलावजोफोरनि जिउ बावनायाव 1963 मायथाइनि 18 मे खालार खालि बर' रावा आसाम सरकारजों बिजों महरै फोसावजादोंमोन। बै समनि आसामनि गिबि मन्थ्रि बिमला प्रसाद चालिहानि दैदेननायाव बर' रावा बर' फरायसाफोरनि थाखाय बिजों महरै फोसावजादोंमोन। थांनाय 1975 मायथाइयाव बर' फरायसाफोरा बर' बिजोंजों फरायनानै गिबि खेब मेट्रिक आनजाद होजेननो खाबु मोनदोंमोन। फैयै फैयै 1985 मायथाइयाव बर' रावा एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज महरै फोसावजायो आरो दिनैनि समाव गुवाहाटी मुलुगसोलोंसालि, डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालि, तेजपुर मुलुगसोलोंसालि आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव मडार्न इन्डियान लेंगुवेज महरै फोरोंजायो। 18 मेखौ बर'फोरा बर' बिजों फोसावजेननायनिफ्रायनो लानानै बर' बिजोंनि गोथार जोनोम सान महरै फालिबोदों। बेबायदिनो गाबोननि सानाव मिरु एबसु बर' थुनलाइ आफाद आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरखौ रायजोनि गुबुन गुबुन जिल्लायाव मेहेरगोनां हाबाफारिजों बर' बिजोंनि गोथार जोनोम सान फालिनो लाहार फाहार खालामनायखौ नुनो मोननाय जादों। जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativepublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।